যে সঙ্গে তিনি রিহিনমানি মূল উদ্দেশ্য কইতাম বেলায় হামবাই চিনি মিডিয়া পার্সন দङ তিনি जराका हामरमानि बिसिंगो नरमासों लेफुंगा ब्लक कमिटि निङै नरना खाका हामजाफारो चिनि बसकांगो कायसा कतर सामुं कतर जों थांनानै थाङै दङ आबंकाय 26 तारिख सेप्टेम्बर 2021 आज हालो चिनि 11टा जरावो चिनि आउट टेकिं सेरेमनि दंनाय ओमफ्राय पार्टी निङै जोंहा दिनो समाय थांनाय आबन बागै जों नरनि बिसिंथै जोंनि दुइ नं महनपुर एसेम्बली वाइज ब्लक कमिटि जों खाजाकमानि जोंनि जत आमसायनि खागोनां ताखबथाय बुहुक जोंनो जोंनि 26 तारिखनि प्रग्रामाव फाय मोजां फायनायनि बागै जों नरनो माकबखा ते आपान्डा फाय जोंनि सेंट्रल बडी हायकाबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट ताय वाइटेपनि प्रेसिडेंट जोंनि लोकल एमडीसी साहेब जोंनि रुनेल देबरमा ताय एमडीसी साहेब जोंनि छिमनातमा कारिकनि जोंनि रविन्द्र साहेब बर' जत फाय पान्डानो मोजां फायनाय आबनि साथे साथे जों नरनो तमनो सानामो जों कारण ताबुक जों जोंनि बसकांगो सामुं गोबां तांबोतां रक दङ जतनो रेसपन्सिबिलिटी नाय दायित्व नाय जों सामुं गाहामके मा तांलायनाय बबग्रानो जों लगे मारानाय बबग्रानि बिसिंथिनो जों थानसाके चबा मा खायनाय बसकांनि हारमुं जों सामुं कतर एचिभमेन्ट जों मा खायनाय आउन बागै जों दिनै अमनो डिसाइड खायखा जोंनि अर लगे दङ जोंनि ब्लकनि प्रेसिडेंट बर' गोनां सार बिधान देबरमा ताइतेबो फायमानजा फायजाक टिडब्लिउएफ नि बर' गोनां जो प्रेसिडेंट जोंनि मैडम सागरिका देबरमा ते चेयरमैन जो बाय सुकिनी ते जत चिनी वर्कर्स रक उमनो डिसाइड खालायलायनो जों बसकां 26 तारिखआव कायसा कटर मा खालायो जों चिनी समाय थांमानि हायकबा आउट टेकिं सेरेमनि प्रग्राम जों संसा जाखा ओंका अ प्रग्रामाव आं यूथ प्रेसिडेंट हिसाबै आं उमनो कयनो मुसुङो चिनी जे बुजुंनगर वाखि नगरनि ngै जत खागोनां ताखबथाय बुखक संरनो चिनी पान्डाव फाय मोजां फायनायनि बागै फुंनि 10टा तामफ्रुवनो जों जत फाय मानजा फायखांगाय चिनी पान्डानो मोजां फायखांगा बेलाय जानाय जागा थाय गाके लेफुंगा ब्लकनि ससिन्द्र मेमोरियल हल पान्डा संसा जाकनाय सामुं बोतां रक तांना हनै बन्ति रक वान सुजा कामियाम साइरगो जों हाइकिन वान सुगो जाते नाकि ताबुक तो এই মাত্র সুরসিকো যেহেতু एडीसी जंगमारि मानि किसु समयसिको मनि बागै पराथा सामुं तांनो बागै जों ताबुक सुजर मानसिका तबे যত পারে जों চেষ্টা খাই थांनाय অন্তত পক্ষে কোনো জায়গা सामुं যেমন মানে ত্রুটি ইংয়াতৈ जों যত লোকরক বাইনা পাপ थानसाखलाय जों सामुं तां थानाय लोकरक आगक फायनो नोंथों बसकांनि सामुं तांनानै बागै जोङो आमसायो न तामो खायतक ना थायतगिया जोंनि ब्लक लेफुङा ब्लक तरफ हयते आं प्रेसिडेंट हिसाबै आं अकक साख्लायो कारण जोंर सिक्ला ब्रै मथा ताई यूथनि प्रेसिडेंट चिनि प्रशांत बाबू दङ ताई चिनि ब्रै मथानि प्रेसिडेंट दङ अ हिसाबै न बसकाङो आगुंनानि बागै जों आप्रान चेष्टा खायथं बरक बसै हायनो सामुं तांनो बागै जतनो कबगै दं ताई चिनि जे कबक मानि कबक मोसांना बागै फाइनाय 26 तारिख सेप्टेम्बर 2021 जे दिन जे पान्डांना दंमानि आबो जों बेलायखे कतरखाय जों पान्डा खायनि बागै जों संलाय दङ म हायख्लायनो चिनि दफानि सामुं तांना बागै जों जतन खास संलाय दं फियाबा जों आदिनो जे आज जे समय 26 तारिखनि जे प्रग्राम दंमानि जत नारवाय प्रायनो फायसक फायनाय चिनि एमडीसी साहेब फायनाय ताइनि चिनि एमडीसी सिमना फायसक फायनाय ताई चिनी लोकेलनि समस्त यूथनि प्रेसिडेंट ताई बुरी मथानि प्रेसिडेंट रक ताई लोको अजे आमसायनि जत बरंनो फायसक फायनाय से दिन मनि बागैनो समाय तांमुं दिना दिन ताई कबक मानि तैनो चिनि सामुंनो जों फायनाय बसकांगो जों आगुक थानाय सानि मुं आनि मुंखाय प्रशांत देबरमा यूथ वाइटीएफ नि प्रेसिडेंट